खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम गाहाय आफाद आरो बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्मा खुंदों। गगामुग मिंमा हालामनि सेनं सनापुर गामिनि ब्रह्म मन्दिराव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंजागोन बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम गाहाय आफाद आरो बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माया लोगोसे बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोननि खुंगा 25थि बोसोरारि जथुम्मा एबा रुफाथि मायथाइजों लोगोसे खुंगा 9थि बोसोरसालिया जथुम्मा बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनि सावरायमेला दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै गगामुग मिंमां हालामनि सेनं सनापुर गामिनि ब्रह्म मन्दिराव मेहेर गोनाङै सोलिगासिनो दं। दिनैनि गिबि सानाव फुंबिलि 6 रिंगायाव गोसोखां रुंसारि अमर सिंह मुसाहारि गाहाय थांलाय फैलाय लामाखौ बेखेवनाय जायो आरो फुंबिलि 6:30 रिंगायाव गोसोखां रुंसारि एकाराम नार्जारि जामुंसालि बेखेवो। बेबादिनो फुंबिलि 7 रिंगायाव गोसोखां रुंसारि दिमाथिय नार्जारि गाहाय सायदासालि बेखेवनाय जायो आरो गोसोखां रुंसारि रतिराम बसुमतारि थान्दै बादा बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बे बेखेवनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव थान्दै मेल लानाय जायो। आच्छा गिबियावनो आङो खौरां बुथुमगिरि बाबामोननिसिम जोंनि बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि जानानै साबायखर बावबाय। दिनै जोंहा बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम गाहाय आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोगोसेयैनो बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि रुफाथि फोरबो एबा 25थि बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसेयैनो बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनि 9थि बोसोरसालिया जथुम्मा जथायारि मोनथाम आफादजों बोसोरसालिया जथुम्मा खुंनाय जादों। जायगाया जाहैबाय जोंना सेनं सनापुर ब्रह्म मन्दिर। दा दिनैनि गिबि हाबाफारियाव जोंहा बेखेवनाय हाबाफारि दङमोन। नैबेखौ जोङो जोंनिनो बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोमनि फाउन्डार बा गायसनगिरि नेहाथारि मुसे अमर सिंह मुसाहारि मुङै थांफैब्लां बे मुंखौ जोङो दोननाय जादों। दा बेखौ जोंहा बेखेवना होदोंमोन जोंनिनो बरदल नलबारि गामि पन्सायतनि आफादगिरि मुसे मिलन गय बसुमतारि बाबाया बेखेवनानै होदों। दा बेफोरबायदिनो जोंहा गासै 6 आयदायाव बेखेवनाय हाबाफारि दं। दा बेफोरो जोंहा फुंनि हाबाफारियावनो जानानै थांबाय। दा नैथि हाबाफारियाव जोंहा धोरोम सान्थौ बिजिरनाय मेल दंमोन। दा बेवहाय बे मेलखौ दा बेखेवना होदोंमोन गेरबाय धर्मफोर ट्राइबेल गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मथि समरेन ब्रह्म बाबाया आरो लोगोसेनो जोंहा बेवहाय धोरोम बिजिरगिरि हिसाबै जोंनि बोखाव लिखुं जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि लिंथुमगिरि मुथि लादुराम बसुमतारि आफा बेजों लोगोसेयैनो जोंहा दंमोन बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गाहाय पुर'हित चक्र सिंह महिलारि लोगोसेयैनो दंमोन जोंहा जोंनिनो आन्चलिक आफादनि पुर'हित आइ मुस्रि नामेश्वरी ब्रह्म आरो ब्रैथियाव जोंहा धर्म सान्थौ बिजिरनाय जादोंमोन। बे जायखौ जोंहा जोंनिनो बोखाव लिखुं जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि लेङा गाहाय आचार्य मुस्रि गलाब चन्द्र बसुमतारिया धोरोमनि सोमोन्दै गेबेङैनो आइ बाबामोन सिङाव फोरमायथिनानै होनाय जादों। दा नै जोंहा 1 बाजिनिफ्राय जोंनि बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम गाहाय आफादनि जायनाखि थान्दै मेल बेयो जागायगासिनो दङ आरो बे एखे समावनो बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनि थान्दै मेलाबो नैबे गाहाय सायनासालिनि एसे साहा सनापुर जुब संघनि जायनाखि लाइब्रेरि न' बेखौ जोङो आइमोननि थान्दै मेलनि बादा खालामदों आरो बेवहायनो आइमोनाबो दासिम सोलिगासिनो दं। दिनै जायनाखि हाबाफारि बेखिनियानो आरो मोनाबिलियाव जोंहा 5 बाजिनाय लोगो लोगो जोंनि नैबेथिक जयग जागोन आरो नैबेथिक जयग जोबनायनि उनावहाय जोंहा बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि थान्दै मेल दङ। दिनै हाबाफारिया बेखिनियानो आरो गाबोन जिहेतु गेवलां मेल जागोन औ बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै सोर बाहागो गाबोननि जायनाखि हाबाफारि गेवलां मेलाव जोंहा गेवलां मेलनि सिगांनो मोननैसो हाबाफारि दंबावो। बेनो जाहैबाय जोङो मोनसे जिहेतु जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म बेखौ बयबो मिथिगौ। दा बिनि मुङै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बर' समाजनि गेजेराव मा बिहोमा होलांखो बिनि सोमोन्दै जोङो मोनसे सावरायमा मेल लादों। दा बेयाव सावरायमा मेलखौ फुंखा सुबुं बुंथिगिरि महरै जोङो
जोंनिनो नलबारि मिङन नलबारि जौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं जा मानगोनां मुस्रि समदन नार्जारि बाबाखौ लादों। आरोबाव जोङो सासेबाव बे एखे फरायसालिनिनो जोंहा मानगोनां मुस्रि धरनीधर बसुमतारी बाबाखौबो फुंखा सुबुं महरै जोङो बेखौ लानाय जादों। बे जाहैबाय गेवलां मेलनि सिगांनि हाबाफारि। आरो बिनि उनावहाय बिदिनो जोंहा माखासे बैसोगोरा माबाफोर दङ पुर'हितफोर जायफोर माने गोदोनिफ्राय मावै मावै दा एसे बोराय बुस्थु सफैबाय बिसोर बाहेरायाव थांनो हाला दा बेखौ जोंहा मान बावनाय हाबाफारि दङ। बिनि उनावहाय जोङो गेवलां मेल बे गेवलां धोरोमारि गेवलां मेल दा बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै जोंहा जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय आचार्य मानगोनां मुस्रि लीलाकान्त ब्रह्म आफाखौ गाहाय आलासि महरै लिंनाय जादों। आरो थांखि जानाय बुंथिगिरि आलासि हिसाबै जोंहा सिमोन आन्सलिकनि गाहाय फोसावगिरि मानगोनां मुस्रि धनेस्वर नार्जारि बाबाखौ लानाय जादों। बेजों लोगोसेयैनो जोंहा दंबावो जोंनिनो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावनाय आफादनि लेङाइ गाहाय आचार्य मानगोनां मुस्रि गलाब चन्द्र बसुमतारी बाबा आरो जोंहा जोंनिनो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम गाहाय आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां मुस्रि चन्द्रमहन मुसाहारि बेखौ जोङो जर'खा थांखि जानाय आलासि हिसाबै लानाय जादों। आरो बेनिखाय जोङो जर'खा आलासि हिसाबै जोङो सानै गाबोननि हाबाफारियाव लानाय जादों। बेनो जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्ला परिषदनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा खेवमालि बरदेबि दैमारि आरो नलबारि गामि पन्सायतनि आफादगिरि मुस्रि मिलन बसुमतारी आफामोनखौ जोङो जर'खा आलासि हिसाबै लिंनाय जादों। बेनिफ्राय जोङो माननि आलासि हिसाबै जोंनि जानाखि माहारियारि आफादनि दैदेनगिरि आफामोनखौ जोङो गासिबो हांख्रायजोबदों। आसा खालामदों आफामोना फैनानै जोंनि गेवलां मेलखौ मेहेर गोनां खालामगोन। बेनि सायाव आङो आसा खालामनाय दङ। गाबोननि हाबाफारिया बेखिनियानो। बेनिफ्राय बेनि उनावनो जोंनि माबाया जोबगोन आरो बेखिनियानोसै।